Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ YouTube channel बरायबाय ओमफ्राय नोंथांमोननि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैबाय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल एबा टाइटेल नुनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर दिनै भिडिअ जाय लोगोफोर आं मोनसे भिडिअ लाना फैदों बे भिडिअ जाहैबाय लोगोफोर जोंना सासे बाजिनि बे बाजिया मा बुंदों नोंथांमोना हयथ' नुखाबाय जानांगौ ओमफ्राय सोरबा नुवाखैबो जानांगौ बेनि थाखायनो नोंथांमोनजों नैबे भिडिअखौ लाबोनाय जाबाय नोंथांमोना फार्स्टआव नैबे बाजिनि भिडिअखौ नायनानै लागोन ओमफ्राय बेनि उनाव सावरायगोन आरोना लोगोफोर नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै लागोन बिदिब्ला मा जुग जाखो बे जुगालाय मा खालि ओरैसो मावनाय बिदिखौबाथाय बा बिराद नायसोगोन आरोखि मानसिफ्रा बिदिखौबाथाय बे जोंनि बे दख'ना गाननानै साद्रि लानानै बागुरुम्बा बागुरुम्बा होननानै मोसानायखौथ' नायखालानो माथो बिदिखौ होबाथाय नोंना बिउसानो खम जाखाबाय आरोखि जै नोरै बिदिखौ होबाय बा बुंनांला बिउसानो आयौ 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 आंबो सोलोंनांसिगोन बे ओरैखौ जानाय नंला जुगा सोलायबाय ओमफ्राय नोंथांमोना बे बाजिनि भिडिअखौ नुखाबाय ओमफ्राय बे बाजिया मा बुंदों नोंथांमोनाथ' खोनाबाय नुनोबो मोनबाय ओमफ्राय बाजिया थिग बाथ्राखौनो बुंदों बेफोरबायदिबासो भिउस फैयो नालाय बेफोरबायदिखौल' नुसै आरोना मोजां भिडिअ बानायनायखौ नुला आं बेखौ सिगांनिफ्रायनो बुंबोगासिनो दं ओमफ्राय दिनैबो बुंबावनाय जाबाय ओमफ्राय जिखुनु जाया नोंथांमोना बे बाजि बुंनाय खोथाया सैथो नंगौना नङा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना खिन्थाहरबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर मोनसे भिडिअ दंबावो बे भिडिअ जाहैबाय लोगोफोर बेबो बाजिमोननियानो खिन्थु बाजिमोननि भिडिअब्लाबो बिसिना एसे आलादा रोखोमनि भिडिअ आरोना बाजिमोनना भिउसनि थाखाय माबायदि भिडिअ खालामना आपल'ड होदों नोंथांमोननो आं दा दसेयावनो सिक्राव होगासिनो दं नोंथांमोना नैबे भिडिअखौबो नायना लादो बाजिमोनना माबायदि भिडिअ बानायनानै फेसबुकआव आपल'ड होदों नोंथांमोना नुवाखैब्ला आंनि भिडिअनि गेजेरजों नायना लादो ओमफ्राय जिखुनु जाया नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायना लाग्रोदो आरोना लोगोफोर बे भिडिअखौ नायना लाखांनायनि उनाव नोंथांजों लोगोमसो बिदिबा नायना लाग्रोदो लोगोफोर फनानो माबा टें टें सोनो टावारानो बाजारफ्रा थाबोबाय हनै फनानो नाङा ओमफ्राय नै दाननायसो जाबावो डाइरेक्ट नै साद्रिया आबुंना माबा बाबाय थिखो जानजियाव थेबदो हायथादों खुदुना सुआव फैसा दाहार होसोलांनो नागिरदों लोगोफोर नै खुर खालामग्रा लोगोफ्रा देन्जार गरम लामायाबो देन्जारसो सिखाव लामासो नै लोगोफोर लामायानो जेरैबो आन्दायजोबनाय सोरबा बेंथानानै माबाफोर बारसिनलाबायबाबो रावबो नुनाय नङा आरोखि जोंखौ जायगा नै हाग्रा गोजा नै महिला पार्टिफ्रा होख्लायथारदों थाबायनाया ओमफ्राय नोंथांमोना नैबे बाजिमोननि भिडिअखौ नुबाय ओमफ्राय बे भिडिअखौ नुनानै मा बुंनो सानदों नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै बुंहरबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय बुंनांगौआथ' मा बुंबावनो आरोना बुंनांगौबा गोबां बाथ्रा दं ओमफ्राय बुंनांगौबा गोसोआव नांनाय रागा जोंलायनाय जागोन आरोना ओंखायनो आं जेबो बुंला ओमफ्राय नैबे बाजिमोनाबो गोरलै गथ' नङा एसे बुजिनो हानाय साननो हानाय गोहो गैया होननानै बिसोर बुजिनोबो हायो साननोबो हायो ओमफ्राय बेफोरबायदि बानायबा मा जायो बेखौबो मिथिखायो अलरेडि ओमफ्राय बिसोर मानि थाखाय बेफोरबायदि भिडिअ बानायना आपल'ड होदों बिनि मेन खार'ना जाहैबाय भिउस ओमफ्राय फल'वार्सनि थाखाय बेफोरबायदि खामानिखौ मावो आरोना मावनांगौ जायो बबेबा समाव मानो मावनांगौ जायो होनना बुंदों आं लोगोफोर मानो होनना बुङोब्ला जोंनियाव ओरैबायदि ना मोजां भिडिअ कन्टेन्ट लानानै फैनाय भिडिअ बानायग्राफोरखौ बांसिनानो सापर्ट होआबा बैफोरबायदि खामानिखौ बिथांमोनाबो मावनो आखायाव लानाय जायो आरोना ओमफ्राय बेफोरबायदि बेफोरबायदि भिडिअजोंसो भिउस फैयोब्ला बैफोर खामानिखौथ' मावनो आखायाव लागोन खिन्थु मेनलि गोरोन्थिया सोरनियाव दंबा जोंनियाव बांसिन जों नायग्राफोरनावबो दं मानो होनना बुङोब्ला जों बैफोरबायदि भिडिअ नुब्लासो शेयार खालामो भिडिअखौ फुरा नायो अब्ला गोरोन्थिया जोंनावबो दं बानायग्राजों नायग्राजों समान एखे
दं आरो दाया बै बानायग्रानावल' गैया भिडिअ बानायग्रानावल' गैया बै भिडिअ ओमफ्राय बानायग्रानावबो दं नायग्राफोरनावबो दं अलरेडि नायग्राफोर भिडिअखौसो नायोब्ला बानायग्राया बानायखागोन बे आरो खोथाया ओंखायनो जोंनियाव ओरैबायदि जानांगौ बैफोरबायदि भिडिअ नुयोब्ला बै भिडिअखौ इगनर खालामनानै एबा नायालासे गारहरनानै मोजां भिडिअखौ जों नायनो नाजानांगौ आरोना ओमफ्राय जोंनियाव गाज्रि भिडिअखौसो बांसिन टेग शेयार खालामलायो बिदियाव बांसिन भिउस फैसै ओमफ्राय बानायग्राया मा बैफोरबायदि भिडिअ बानायब्लासो भिउस फैयो भिउस मोनो होननानै साननानै बैफोरबायदि भिडिअखौ बानायबाय थानोसै आरोना दा आं जेरै बानायदों थिग बिदिनो लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ बारा गोबाव बानायला लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबसक्राइब थाबै लोगो मोनसिगोन नेक्स्टआव बाय बाय